Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअ जाहैबाय लोगोफोर आं मोनसे आपडेट लाना फैदों बे आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर भुमिका मोसाहारिनि ओमफ्राय भुमिका मोसाहारियाथ' गावनि चेनेलाव भिडिअ होयैया मास मोनसेयानो जाबायमोन ओमफ्राय दायो भुमिका मोसाहारिया गावनि चेनेलाव मोनसे ब्लग भिडिअ होदों नोंथांमोना नुवाखैब्ला बेनि भिडिअ थांना नायनो हागोन ओमफ्राय आंनि भिडिअनि गेजेरजोंबो ससे नुनो हागोन आरोना आपडेट जेबो नङा लोगोफोर भुमिका मोसाहारिनि भिडिअ होनायखौ मानो आपडेट होदों होनना बुङोब्ला भुमिका मोसाहारिया मा होनो गावनि चेनेलाव मास मोनसे जाबायमोन भिडिअ होयैया ओमफ्राय बेजों लोगोसे दाख्लै जेनोखि मोनसे जाथाय जाना थांबाय बे जाथाय जानायनि सायाव बिथाङा जेबो बुङाखै बुङाखै ओमफ्राय दा बे जाथाय जाखांनायनि उनाव दिनैसो मैया साननै जाबाय बे साननै जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ होनाया बे भिडिअखौ होनायलाय आं नोंथांमोननोबो आपडेट खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों जिखुनु जाया लोगोफोर नोंथांमोननो नैबेयाव भिडिअखौ स्क्रिनाव ससे होना होगोन आं ओमफ्राय आं फंसे खोथा बुंबावनो नागिरदों लोगोफोर आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय आंनि चेनेला दा 1K बारबाय ओमफ्राय 2K खाथि थांहां जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि चेनेला मनेटाइजेसनबो गेवबाय ओमफ्राय गेवनायजों लोगोसे दा आंनोथ' गुगोल एक्सेसल' फैनांसिगौ बिनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम मानो होनना बुङोब्ला गुगोल एक्सेस फैनो थाखाय जोंनो मा नांगौ $10 नांगौ $10 जाबासो गुगोल एक्सेसआ फैयो नालाय बेनि थाखायनो आं नोंथांमोननि मदद एबा हेफाजाब नांगौ मानो होनना बुङोब्ला भिडिअआव जेसेबां भिउस फैगोन एसेबां एडस होगोन नालाय इउटुबाव नैबे भिडिअनि गेजेरजों बेनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै जाहाथे बुरजा भिउस मोननो हायो बेनि थाखायनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै नैबे भिडिअआव भिउस बुरजा एसे मोजाङै फैनाय बायदि खालामो बेनो आंनि नोंथांमोननिफ्राय हेफाजाब लुगैनाया जिखुनु नोंथांमोना सापर्ट होनानैसो आंबो दिनै 0 साबसक्राइबारनिफ्राय नैबे 2K खाथिसिम सफैनो हादों मामुलि नङा 0निफ्राय 1K खालामनांगौआ बिराद माबा जायो ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरनावबा चेनेल दंबा मोनथिना लाखा जे 1K 4,000 घन्टा हर्स टाइम जाबानो इउटुबनिफ्राय थाखा खामायगोन बे इजि बाथ्रा नङा आरोना लोगोफोर बेखौ खालामनानै आरो नोंनियावहाय गुगोल एक्सेस फैनो थाखाय $10 नांगौ बेनि थाखायनो एसे माबा आरो नैबे स्टेपखौ बारोब्ला एसे इजि जाहैगोन ओमफ्राय नै फार्स्ट स्टेपावनो ओरैबायदि गोब्राब मोनो मानो होनना बुङोब्ला नोंनाव 1Kल'खा साबसक्राइबारा ओमफ्राय नोंनाव भिउस फैगोना खुनुरुखुम आरोना फैथारोबाबो 2K बेफोरबायदिल' फैयो ओमफ्राय बे 2K गाहामल' भिउस फैनानै नों $10 खालामनांगौआ मामुलि खोथा नङा लोगोफोर बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम आंनि गुरैयै खावलायनाय जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै आंनि भिडिअआव एसे मोजां भिउस फैनाय बायदि ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना भुमिका मोसाहारिनि भिडिअखौ नायनो लुगैनानै नेनानै दंब्ला भुमिका मोसाहारिनि चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरोना भुमिका मोसाहारिया दा नैबे भाइरेल जाखांनायनि उनाव मोनसे भिडिअ होदों ओमफ्राय आंबो स्क्रिनाव ससे होना होगोन ओमफ्राय बेखौ नायना लाग्रोदो लोगोफोर हाय लोगोफोर आंनि बे भुमिका मोसाहारि भिडिअआवहाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बेरायहोनाय थाबावबाय आं दिनै माहाय थांनो नागिरदों आं दसेनि उनावनो खिन्थागासिनो दङ आं बिराद मोजां दख'ना गाननानै बिबार थुलायलायनानैहाय ओंखारनानै दङ आरो गारियावहाय जिरायनानै ओमफ्राय थांगासिनो आङो नायलांबाय थादो ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय भिडिअखौ नुबाय ओमफ्राय बेनि फुल भिडिअ नायनोबा भुमिका मोसाहारि चेनेलाव थांना नायदो ओमफ्राय भिडिअखौ बावनो दोनथ'सै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो दिनै भिडिअआ एसेनोसै थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट बाय